फैजादों लोगोफोर बा थाइजाग्राफ्रा हे आं जाया आलुआ होमबा हेलौ लोगोफोर आंनि गोसोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जोङो थांनो नागिरदों बट होनो थांनो नागिरदों आरोना गणेश पार्कआव दायो आंनि सफैयाखै आरोना बट आंनि सफैयाखै होदोंमोन आरो लेखाखौ ओमफ्राय माने मोनफैयाखै आरो ओमफ्राय आं आब'जों थांफागोन आब' आंखौ लिंदों नालाय दायो आब' फैगासिनो आरो चक्लेट जालांसै र' चक्लेट लाबाय दंखायोमोन नायलांबाय थादों लोगोफोर नै दायो लोगो मोनबाय आब'खौ दायो जों सानैजों थांनो आरोना जोङो सोरना हाबगोन देलाय नङाबा मिथिना हाबगोनसै मिथिना मा होनोमोनलाय जायो ना सोरना हाबगोन नों नायलां जोंनि खाथियानो आरोना सिदा देखायगोन आं बिसोर न'खौ फख्रियाव गोमा गारगोनहाय थिग गैया आरो मा होनगोन सेन्देल गोदाना आंना दाखालि सब सुबाय लाबोगौमोन ना सुथेबाय दुरुंजों फालाखा आंबो लानोसै दे लादो ओइ आंनाव खारदोंना नोङो चक्लेटखौनो दिहुननो हालाहां तो क्या नाचो मैं आयो सिरि जानो नुवाखै बेखौ थांसै दासो दुइथा जादों फैजालाबाय कौन है ये लोग कहाँ से आते हैं नालाय गार' मानसियाब्रा गार' होनबाय आब' अब्लायमोन नायलाय बिसोरनिफ्राय माबायदि बुदबाय थाखो नायलाय आयु नायलाय गाज्रि बुदबाय थाखो मा बुदबाय थाखो नोंसोरलाय दे थाबाय इदिनो थालाय दे इदिनो थालाय नि फालाखा बुरजा नोंसोरलाय नोंसोर ए फैनो मा आङो थमासि थाङो ए सोलाय थालाय फालाखा सोलाय फायदों बुलाय आबलायमोन बे दा जों बे बट हैगोन ना गनेशटार गोलैयो ना सालबारि गोलैयो औवाबारि बेना आदो गनेशटारसो होनदों औवाबारिसोनो दै लोगोफोर खाथियावनो आरोना गामियाव नङाबा खाथियावनो ओमफ्राय दा जों एसे लोगो हमनोबो हानाय मानसियाबा दंना गैयाना नोंनाव नाम्बार गैला आंनाव नाम्बारा गैला मबाइल गोदान बेबोथ' होफैखायोना ओमफ्राय न'आव दं बियो फैबाय हाबमारगौमोन आं जेबो लाबोखैना बोरैबा मोनदों आं मा होगलायनो बालजों सोर मा होनो थांगासिनो दं लोगोफोर थाबायनानैसो दिनाबो जि मोजांखाना उपाय गैया थाबायाबानोना जोङो थाबायनासो आरो मोजांखाबो एसे देहाफोरा फ्राद जायो आरो ओरैनो थाबाय थाबाथाय देहाफोरखौनो माबासो मोनो मा होनोमोनलाय जेनेबा माबा मा होनो मिथिलां दिनाबो जि मोजांखाना दसेनो अखा हागोन बायदि फिसा फिसा थाइफ्रिबाय ओमफ्राय मा जाखो अखाया गैलायला आरोहाय लोगोफोराबो माबा मैया रिजाल्ट होदोंमोन ना मैयाहाय पार्टि जानो लिंहरगासिनो दङ थांनानै जायगाफोर दा दसे थानासो थांसै आं 4थासोआवसो गामि खाथिखा नालाय खोना गनेशफोरसो लामा माने गामि खाथि नालाय मिथिया गनेशफोरबो औवाबारि सालबारि बिदिनो एखे नांजाबलायनो नालाय चक्लेटखौ गरसे लाबोनांबाय आं गरसे मेथाइ मोनजा थानाफ्रा आङो हरनो मोनाखै चक्लेट मोनसे जिननो हाया ओमफ्राय जानायावबा एक्सपार्ट मानसिफोर बिराद जाखाबाय बे मानसिफोरा बर होनानै लाइन फैगासिनो दं लोगोफोर लामाया मोननै आरोना इजाबो थांजायो ओमफ्राय नै आरो इजाबो थांजायो आरोना दायो इजा थांबा गोजान जायो आरो ओमफ्य जों लामाखौ नायलाय फरबो नोंखौलाय सोर बुथा लानो थिनदों माने इदि आङो माबा मिथिगौ मालाय गारि गोनांफोरा बिदा थांदों आरोना लामाया मोजां नालाय ओमफ्राय जोंहा नै दा थाबायनानै फैदों नालाय आरामनो थान्दा ओमफ्राय थांसै बारस'लांसै लामाया थिं एसे गाज्रि आरो अखा हाबाय थादोंना आसिखोबा फैबा दे ओमफ्राय माबायदि मोनखो नों बट होनानै आङो मोजां मोनथारबाय माबायदि मोनखो ओमफ्राय मानसिफोर दङ मानसि जाग्रा नुखो माथो नोंसोरनिखौ
लामाया बिजाबो दङ बिजाबो दङ बिजाबो दं बिजाबो दं बिजाबो दं नै ओमफ्राय मा लामा बानायनाय जायोथाय बै ससेयाव फाखा जालायबाय दै ओमफ्राय गैलालाय बे ससेनिफ्राय मा जाखो दे बेखौ टाइल्स होबाय दे बे ससेयावनो टाइल्सनिफ्राय बै ससेनिफ्राय गैला जोंनाबो बिदिनो माबायदिथाय जानानै दोनलायबाय खोमा सोरबा मोनजाफेरैफोरा होबाय नोंसोरो आदाया माबायदि मोनदों नों बर होनानै मोजां मोनदों नै माबायदि मोनदों बर होनानै मिथा रानदों माथो मानसि दं माथो जायैनो र' जोंबो फाइनाल लोगोफोरजों दायो मोनफैबाय आरोना आब' मोनसे खिना न'खौ मोनबाय नै दायो जों एसे नायलांदो दहायनो मेथाइ नायनो नुनाय गैयाथाय मानसियाबो दा हाबनाय जाबा देखायनोसै आङो हाबनाय जानाय जाया मिथिला ना आब' मिथिनबासो मिथिखायो खोमा ना बांसिनानो ओंखायनो एसे नायदो लोगोफोर नै बिथिंजानो आरोना आब'नि खिसुमानि न'आ लामाया बिदिनो न'आ लोगोफोर एसे देखायनांगौ आबा मोनसे इलाय दंफां मोनसे बिबारा एसे गोथाव गोथाव मोदोमो ना नोंसो बयनिबो बिफाया ग्रोम ग्रोम खान्थाल बारि थाइजौ बारि थालिर बारि बे गामिया हिनजावफोरनि बागै हिनजावफोरनि उन्दुनानै थानोसै आं बोथानांगौ आंलाय दसे मेवाबाथाय गैलाहाय Kod neng mul kod le, neng mul kod. Mansyarit pedi politika. Mau dong nih mas saya. Udah pukul jalan sana, pribe. Karena banyak. Nanti jalan sana udah iskat kana lah. Abang nanti tambah lah. Pukul jalan itu dulu. Lalu sekarang. Ambil rekod. Malah nggak tatang benda. Oh bentar mun buku bila? Enggak boleh foto. Bila enggak baik. Rekod jatuh lah men. Ada mana waktu siapa? Info. Las gula isla berken. Dia nama singra derbai tahuan. Isla berken. Tapi लोगोफोरजों न'आव थांबाथ' आरोना जों आब' मिथि किसुमानाव हाबनायानो जायासै माने कलबो खालामनाय जायासै नालाय ना नाम्बारबो गैजा रोङा नालाय नोंसासिनिबो आरो हाबनोबो टाइम जाखाला लोगोफोर लिंहरगासिनो पार्टि जानो मैया रिजाल्ट होनायनि पास जानायनि
मावगासिनो दङ दहाय थांनो गोनांमोन आं ओमफ्राय थांनायानो जायासैमोन दा थांसै टाइम गैला थाबायनासो फैदों माला सहैगोन दङ दा 4:30 जाबायनो मोनाबायबो दायो जों थांफिनगासिनो दङ नैबेनो न'आ मालाबा फैनोसै र' सम मोनबा दायो जों थांफिनगासिनो बिदिबालाय लोगोफोर दिनै भिडिअ बेसांनो बाय बाय बाय